खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि थरेन बर'खौ आसाम सोरखारनिफ्राय मान बावनायनि गेजेरजों जोबथा बिदाय खालामबाय। रायजोआरि माननि गेजेरजों बिदाय होबाय BSSनि बारग' आफादगिरि थरेन बर'। बिथांनि जोबथा देहाखौ 2 रिंगासिम गुवाहाटीनि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव दोननाय जादोंमोन। बेनि उनाव रुंसारि थरेन बर'खौ गोबां आफादफोरनिफ्राय मान बावहैनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी महानगरनि मांखरसालियाव 3 रिंगायाव दिनै जोबथा बिदाय होबाय। दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथाङा बे बुहुमाव गैलिया। गेदेमा बिथाङा बर' थुनलाइनि फोथाराव गोबां बिहोमा होलांबाय। 70 बोसोर बैसोआव अबथिरा रुंसारि जानानै थांनाया बर' हारिनि थाखाय मोनसे सुफुंख'हायै खहा जानानै थालांबाय। गुवाहाटी नोगोरमानि कारगुलिनि थागिबि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि आजिरा मोननाय मावख'गिरि लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बड' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथाङा थांनाय माखासे समनिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिनांना दंमोन आरो मैया हरखाबै थुनलाइगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव थानाय विनथ्रप हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जादोंमोन। दिनै महाशिवरात्रि सान। बोसोरफ्रोमबो महाशिवरात्रिखौ फालिनाय जायो। हादोरसानि गोबां फालिगिरिफोरा गोबां शिवरात्रि फालिनायाव बाहागो लायो, जेराव गोबां शिवरात्रि फालिनायाव सिबियारिफ्रा फुंनिफ्रायनो भगवान शिवखौ आरज खालामो एबा खुलुमफैयो। बे सानाव शिव आरो बिथांनि नखरनि फुजाखौ गासै सान हर खालामनाय जायो। फोथायनाय बादिब्ला महाशिवरात्रिया उपवास आरो शिवखौ खुलुमनाया गासैबो लुबैनायफोरखौ आबुं खालामो आरो गासिबो थांना थानायाव मदद खालामो। बोसोरफ्रोमबो बादिनो बे बारनि महाशिवरात्रि फुजाखौ गोबां जायगानि दाब दाब महाशिवरात्रि मन्दिराव फालिनाय जादों। रोजा रोजा सिबियारिफ्रा फुंनिफ्रायनो मन्दिराव जमा जादों। गासैबो सिबियारिफ्रा गावसोरनि लुबैनायफोरखौ सुफुंनायनि मिजिंजों मन्दिराव फैयो आरो माखासे बुट प्रसाद लानानै मान बावफैयो। बेजों लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो 14 फेब्रुवारि खालारनिफ्रायनो जारिमिनारि शिव दलाव शिवरात्रि फालिबोयो। बेबादिनो जारिमिनारि शिव दलखौ भगवान शिव सिबिनायनि थाखाय बुहुमनि मोनसे गोनां थावनि महरै मिथिनाय जायो। हादोरसायाव सोलिफुबाय थानाय ड्राग्सनि बेरेखा अपारेशननि गेजेरावनो पुलिसा फिन आरोबाव काछाराव ड्राग्सनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हादों। पुलिसनि अपारेशननि समाव 1,10,000 आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। मिज'रामनिफ्राय फैनाय गंसे ट्राकनि मोनसे खथायाव थामहिनबा कम्पार्टमेन्टनिफ्राय बे टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन। ट्राकखौ लामा सेराव लाखिनानै दोननाय समावनो पुलिसा गोबां बिबांनि थामहिनबा 1,10,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। बेराफारसेथिं पुलिसखौ नुनानै ट्राक सालायगिरि एबा फालांगिरिया खारखोमालाङो। पुलिसा गंथाम नंखाय नम्बर प्लेटबो जब्द खालामनो हादों। जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना गोबां कौटि रां जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसा बे जाथिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन, नाथाय सम आरो अक्ट'खौ आं बुंथ'नो हाया। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनांदि मोनसे समाव बर' हारिनि अलखद समाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखियाव हाथियार लानानै सोमावसारबोनानै एनडिबि आफादखौ दैदेनबोनाय गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय जोंनि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? थांनाय माखासे सान सिगाङाव बिथां गेदेमानि एनआइए केसनि सुप्रिम कर्टआव मोनसे बेल हियारिं दंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथांनि जानो गोनां बेल हियारिंआ आबुं महर मोनफुङाखैसै। फिन आरोबाव रन्जन दैमारिनि बागै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया थांनाय सानखालि खुगा बेखेवबावदों, जेराव बिथाङा बुंदों गासैबो एनडिबिनिफ्राय गगोन, जेराव खौरांगिरिनि सोंथियाव बुंदों रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय गगोन, रावबो बेयाव गयैनि बाथ्रा फैया, नाथाय माब्ला बिथाङा गगोन बेखौ आं अक्ट'खौ बुंनो हाया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। मख'नो गोनां बाथ्रादि जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव माब्ला उदां जानानै फैगोन रन्जन दैमारि बिथाङा। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा बायदियै बारग' एनडिबिफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासिबो सोद्रोमाफ्रा उदां जानायनि दफाया दंमोन, जेराव बिटिसिआव 5 बोसोर प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव बिटिआर एकर्ड बादियै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैनो हादोंमोन। नाथाय गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियावनो थानाङो। 2025 जोबनाय समाव रन्जन दैमारिनि मोनसे हियारिं जानो गोनांमोन, जेराव बेनि सोलायै बोहैथि बोसोर 2026 मायथाइनि 29 जानुवारि खालाराव सुप्रिम कर्टनि हियारिं दंमोन, नाथाय सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङाखैसै। आसा खालामो हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार खुंथाय समावनो जेन गेदेमा बिथाङाबो जोंनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। हारिनि गेजेराव बिथाङा मोजां हाबा मावनो जाहाथे बोलो मोनो एबा खाबु मोनो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।